फाइनान्सियेलाव जोबाय होनो जोङो हेल्ल'एसबी ब्लग नायगिरि नोंथांमोन फिन खनसेबाव दिनैनि आंनि ब्लगाव बयखौ बरायनो थाग्रोबाय स' दिनै माखासे खोथाखौ सावरायनोसै जेरै आं मैया बुंदोंमोन जोंहा नैबे चिरां जिल्लानि थांनाय समफोरावहाय जे मोनसे फेक एनकाउन्टार जालांदोंमोन स' बेनि बागै सावरायनो सानदों स' बियो मानि थाखाय दिनैनि समाव जाबाय थादों खनले जाबाय थादों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ थारैनो माने बे खेथ्रआव माने जोबोद फेलियर जादों होननानै आं सानदों आरो पुलिस स्टेशननि आन्दारावहाय प्रान्जल कलिता होननाय सासे बे थानानि इनचार्ज बिथाङा लकआपआव लाबोखानाय सुबुंखौहाय माबोरैहाय बेबायदि थानानिफ्राय लांनानै आरो फिन एनकाउन्टार खालामहैनो मोनखो थ' थारैनो जोङो बै समखौ गोसोखांनांगोन जेब्लानाखि जोंनि गेजेराव मोनसे आरो बेबायदिनो माखासे फाव फान्दायनानैहाय एनकाउन्टार खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन जेरै नैबे मा नामोनलाय जोंसार ब्रह्म ओमफ्राय सासेया मा नाममोनथाय आं बारा रिकल खालामस्लाबनो हायासै स' थिग बेबायदिनो बै समावबो बिदिनो फेक एनकाउन्टार जादोंमोन जेब्ला स' दिनैबो नैबेबायदिनो थिग रुनिकाटा पुलिस स्टेसननि जों प्रान्जल कलिता सुबुङा सासपेन्ड जानांगौ होननानै बनसुनिफ्राय गोख्रों दाबिनाय गोख्रों सोमावसारनायखौ जों नुनो मोन्दों थांनाय बावैसो समफोराव जों नुनो मोन्दोंमोन बेनि फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टै थारमाने बिथांमोना अलरेडि एफआइआरबो होखादोंमोन नाथाय एफआइआर होसेयावबो बिथाङा दिनै उदां अख्राङाव दङ होननानै खोनानो मोन्दों बेनिफ्राय जिबायदि सेक्सन लागायनांगौमोन बेफोरबायदि सेक्सनखौ लागायाखै थारैनो बियो मोनसे बिराद प्रि-प्लान होनजायो आरो बेखौ थार बिजिरनाय लाबोनांगौ आरो बेवहाय जोंनि गोबां आफादफोरा बेवहाय जरदार भाबै नांथाबनांगौ अब्लासो जोङो बेफोरबायदि फेक एनकाउन्टार बा बेबायदि जोंनि हारिनि फारसे अयथासार खालामनायफोरनिफ्राय जोङो रैखा मोननो हागोन आरो
बेबायदि जाबाय थायोब्ला उननि समफोराव आरो बेबायदि जाथाया जायोब्ला थारैनो जोङो होननांगोन जे माने बेबायदि जाबावगोना माने चान्स थागोन आरो स' बिनिखायनो जोङो दानो रोखा रोखा बेफोरखौहाय गोख्रों भाबै आन्दलन खालामनानै सोमावसारनानै जोंनि बिटिआर सरकारखौबो आरो खावलायदों बिथांमोनाबो बेनि फारसे नोजोर होनांगौ ओमफ्राय जोंनि समाजखौ बेबायदि मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय जोंखौ रैखाथि खालामनांगौ होननानै आंबो आंनि चेनेलनि थ्रुयै रायजो राजानि खोथाखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाबोनाय जादों थार बिजिरनाय नांगौ जोंबो लुबैदों बेखौ बनसुआ जेरै लुबैदों थिग बेबायदिनो बयबो रायजो राजाफ्रा लुबैगोन आरो नुखाबाय नोंथांमोना सासे न'खरनि सोद्रोमा बिदि अकस्मातै दाय गैया फोलेरानो बेबायदि गोमालांनो गोनां जायोबा जोबोद दुखुनांथाव खोथा बियो थ' बिथांमोननि दा न'आव सोलिबाय थानाय माखासे थासारिफोरा आलाय सिलाय जालांगोन स' बेफोरनि फारसे सरकारा राहा लामा दिहुनना होनांगौ बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनांगौ कम्पेनसेसन होनांगौ जिउ खुंलांनो थाखाय मोजां माबा मोनसे सर्स दिहुननानै होनांगौ बेनिफ्राय फेक एनकाउन्टार जाय खालामदों माबायदि फाव फान्दायनानै बिथांमोनखौ बिदि एनकाउन्टार खालामनो गोनां जादों नबेस्वर बसुमतारी बिथांखौ स' बिनि सायाव थार बिजिरनायखौ थाबैनो लाबोना होनांगौ अब्लासो जोङो जोंनि सरकारनि फारसे मोनसे फोथायनाय फैगोन आरो रायजो राजाफोराबो बेखौनो लुबैयो मानोना जोङो नुगासिनो दङ दानि समाव जों गोबां बेबायदिनो माखासे थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादों मुलुगसोलोंसालियानो होन बा जोंनि बर' माहारि फरायसा फरायसुलिफोर आरो जोंनि पिस सिटि होनना बुंदों नङा होमबा क'क्राझार सिटिखौ बेनिफ्रायहाय सुइजारलेण्डबो होननानै फोरमायदों जोंहा CM बिथाङा बेनिफ्राय जोंहा मानगोनां रन्जित बसुमतारी EM बिथाङाबो गोबां खोथा बुंदों नाथाय बिथांनि गाइडेन्सआव दिनै माखासे खामानिफ्रा फेलियर जादों होननानै आं बुंनो सानदों बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM जानायलाय बिथांमोना फरेस्टनि माखासे मावख'फोरावहाय भिजिट खालामनानै बेफोरबायदि जाथाया बोरै जानो मोनखो बेफोरखौ मोजाङै खौरां लाहैनांगौ अब्लासो बेनि थार बिजिरनायखौ जों मोननो हागोन आरो गोख्रों जानांगोन खुगाजोंल' होनबा जानाय नङा बिथाङा खुगाजोंल' होनायखौ जों दानि समफोराव नुगासिनो दङ गोबां खोथा बुंदों बिथाङा माखासे फल्स खोथाखौ जों बुंनाय बायदि मोनगासिनो दङ स' सैथोखौ बुंनांगौ अब्लासो थारैनो नोंथांमोना रायजो राजाजों अनजागोन बा अनसायजागोन होननानै आं बुंनो सानदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै जोंनि BTCनि आखायाव दंमारोना गैमारा आङो हल आसामनि खोथाखौ बुंनो सानाखै जोंनि BTCनि आन्दाराव जिहेतु गावखुंथाय मोनसे गोहो दंखायो नालाय थिग बेनिखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो जिहेतु जोंनि BTCनि आन्दाराव मोनसे डिपार्टमेन्ट बेबो दङ स' बेनि EMबो दङ जोंहा मानगोनां रन्जित बसुमतारी सार BR फेरेंगा नोंथां स' नोंथाङा दिनैनि समाव गोबां माखासे खोथा बानसावदों जेरै हाग्रामानि जाख्ल'नाय 17 बोसोराव बिथांमोननि सरकार थानायाव एख' मावाखै बायदिसिना खोथा नोंथाङा दिनै समाव बुंदों थिग दङ जोंबो गनायबाय बा मानिनानै लाथ'बाय दे एख'आनो जाथाराखैमोनब्ला नोंथाङा दिनै जा अफिसाव थांलाय फैलाय खालामो नोंथाङा दिनै जा डिपार्टमेन्टखौ नायदों नोंथाङा दिनै जि एसेमब्लियाव थांनानै दिनै बायदिसिना बाजेट सेसनफोराव जयो एसेमब्लिफोराव जनानै जेरावनाखि नोंथाङा दिनै बे डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ स' बे खाबुखौ नोंथांनो सोर होखो जुदि एक'खौनो जायाखैमोनब्ला बे बिथाखौ नोंथांनो सोर होखो बै न'खौ सोर फसंनाय स' बेखौ आङो फोरमायनो गोनां गैला स' खोथाया दिनै आं बेखौ सावरायनो सानाखैमोन आं अलरेडि बुंखाबाय माखासे खोथा बेनिफ्राय आं न'आव सावरायहैनो होन्दोंमोन नाथाय बावनो फोजोबसै होननानै सानदों दा आङो बर्थमान बे बायफ्लेनाय बांल' खाथियाव जिरायनानै दङ स' दिनैनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ मा बे अबस्थायाव दङ आं बेखौसो खोन्थानो सानदों नोंथांमोननो थांनाय बावैसो जोंनि नैबे ओनसोलावहाय साननैसो सिगां मैयाना दाखालैनि समावहाय 3 सुबुं जोंनि ओनसोलावहाय जिउ गोमानो गोनां जादों आं बेखौ बुङाखै बे फरेस्टनि दाय होननानै नाथाय बिथांमोना गावनि मोनसे सासेया बुंनो थाङोब्ला फरेस्टनिनो मोनसे फेलार
नि थाखाय दिनै बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों आं बे खोथाखौ सावरायगोन नाथाय नेक्स्ट बेनि उनाव मोनसे भिडिअ हगारबावगोन आङो बावहाय माखासे खोथा सावरायबावगोन आं नोंथांमोननो बेनि उनाव स' नोंथांमोना बै भिडिअखौबो नायथारबानो जाबाय स' दा टपिकआ जाहैबाय फेक एनकाउन्टारनि खोथा नबेस्वर बसुमतारी स' नुवाखै बिथांनि वाइफआ जोबोद दुखुनांथाव गाबदों आरो सरकारनिसिम खावलायदों जे बिथांनि अबथिरा जिउ गोमालांनायनि थाखाय थार बिजिरनायखौ लुबैदों बेनिफ्राय न'खर खुंलांनो थाखाय जा हायो सरकारनि फारसे मदद खालामनांगौ आरो बेखौ जोंहा अलरेडि थांनाय समफोराव एबसु आरो बनसु लोगो नांनानै जथायै थानायाव एफआइआरबो होदोंमोन नाथाय एफआइआर होसेयावबो दिनै जायबा कालप्रिट्स जाय थानायाव थाग्रा पुलिस डिपार्टमेन्टनिनो रुनिकाटा पुलिस स्टेशननि राजा नोंथांमोनाबो बयबो आवाज होनांगोन एसे जा हायो जिखुनु प्लेटफर्मनि थ्रुयै जों बिदि सिरि थाबाय थाब्ला जानाय नंला जोङो थारैनो थांनाय समफोरावबो जों नुनो मोनबाय जोंहा मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङाथ' जोबोद गिदिर खोथा बुङो नाथाय गावनि डिपार्टमेन्टआवनो बेबायदि माखासे जाथाया जालांगासिनो दङ बिथाङा बेखौ हले नोजोर होनो सम गैया बायदि खोथा बुङो बेनिफ्राय गोबां खोथा बुङो बिथाङा जोबोद इन्टेलेक्सुवेल मानसि नालाय गोरों मानसि खुगाया बेना सालाया जोबोद स्पिडआव गिदिङो जोंना एसे थाद'यो ओंखायनो जों बारा बिथांनि बायदि बुंनो हास्लाबा बेनि जाहोनाव जोङो फंसे बुंबा बिथाङा फंबासो खोथा बुंलाङो आरो थिग बेबायदिनो स' जानो हक नोंथांनि डिपार्टमेन्टआवसो दिनै गोबां दावराव दावसिखौ जों नुनो मोनगासिनो दङ रायजो राजाफोरा थारैनो सांग्रां जानो गोनांथिथार खनले जाफ्लेबाय थादों बियो थारैनो दिनै सान्थिनि मुङावहाय दिनैनि सरकारा माबायदि सान्थिखौ बुंनो सानदोंथाय फेक एनकाउन्टारानो बोसोर बारलायै बोसोरसेयावनो नै खननै जानोसै बोसोराव खनसे थांनाय बोसोरावहाय खनसे आरो माबायदिहाय सान्थि होनना बुंदों दिनै फिस फैबाय होननानै बुंगासिनो दङ मोनसे एडुकेसनेल हाब जानो थांगासिनो दं होननानैबो बुङो सम अल राउन्ड डेभेलपमेन्ट जानो थांगासिनो दं होननानै बुङो जोंनि हारिनि बादै गुबुनजोंबो जोंहा दिनै समाव रिलेसना मोजां जाबाय होननानैबो बुङो बेनि पिक्चारखौ नाथाय जों नायनो थाङोब्ला गासिबो अपोजिटसो नुनो थांगासिनो दङ माने नुगासिनो दङ आरो दिनै इनफ्रास्ट्राक्चारनि खोथाखौ होन बायफ्लेलांबाय जिफ्लेलांजोब्बाय जाखिनि दंमोन बेखौबो दिनै मोजाङै मेनटेन खालामनो हायाखै सिस्टेमा जेरै आवगाय दंमोन थिग बेबायदिनो सोलिलांबाय थाब्लाबो थारैनो मोजां जागौमोन नामा दिनै नाय नोङो माखासे डिपार्टमेन्टफोरनि ट्रान्सफार खालामनाय आरो गिबियावनो जेब्ला सुक्ति जायो अब्ला जोंहा मानाव गेदेर बिथाङा बुंदोंमोन नामानो बेसेबांबा गिदिरखा ट्रान्सफार खालामनो हालायनाय बेफोरखौ बाद दोनदो आङो बेसेबां रायखांबावनो नङा होमबा जानाव बयबो बुजिखाबाय जानांगौ आरो बिदियावनो सोरबा खायसेया थारमाने माबायदि खोथाखौहाय लानानै बुजिनो एथ' गोब्राब मोनदों ओमफ्राय जोंखौसो माबा बिपिएफनि दालाल माबा होनलायलाङो हे भाइ बैबायदि जाय भिउवार्सफोरखौ बुंनो सानदों आङो जायनाखि बेबायदि कमेन्ट्स लिरनानै कमेन्ट्स हरनानै लिरना हरनायखौ आङो बाजायाखै मोजांसो मोनो आं बेबायदिनो टपिक्स बेनि सायाव आरो लाबोबाय थानो खाबु मोनो नाथाय मोनसे खोथाखौ क्लियार खालामना होनो नागिरदों आङो रावनिबो दालाल नङा आङो खुनु पार्टिजोंबो लोब्बा गैया बेफोरजों सोमोन्दो गैया नोंथांमोनहा नायबिजिरनो हागोन माखासे भिउवार्सफोरखौ सानदों आं एज आ सिटिजेन बिटिआर हालामनि सिटिजेन हिसाबै जि जोंनि रायजो राजानि मोन्थाय दङ बेनि खोथाखौसो लानानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नोंथांमोना जेरै नुदों आंबो बेबायदिनो नोजोरजों नायदों नाथाय नोंथांमोना बोरैहाय खोनादों बोरैहाय नुदों बे एसे आलादा जानानै दङ आरो स' बेयाव दालालिनि खोथा फैया आं बे भिडिअखौ लाबोनानै आं रावनिबो प्रम'सन खालामनो सानाखै बा आं प्रम'सननि आंखौ सोरबा पेमेन्टबो होआ आं पेमेन्टबो मोना आरो बे जास्ट माने आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायनो लुबैनानैसो आं दिनै भिडिअ माखासेखौ लाबोगासिनो दङ स' थारैनो आङो बै माखासे भिउवार्सफोरखौ बुंनो सानदों आंहा भिडिअनि थ्रुयैबो आं इनकाम खालामनायनि आंहा बेखौ टारगेट गैया टाइमबो गैया आंहा बेबायदि टाइम होबाय थानो आङो जेब्ला सम मोनो अब्लासो बानायफैयो जाब्बा जुब्बा जि हायो बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनानै हरो स' बेनो बेनिफ्राय गोबां खोथा दंबावोमोन दे सावरायनो गोनां नाथाय भिडिअआ गोलाव जालांबाय नामा आङो नेक्स्ट बै सुबुं साथाम जिउ गोमालांनायनि बागैबो एसे बुंज्रांदोंमोन नालाय स' बेखौबो आङो नेक्स्ट नैबेनि उनाव भिडिअ थांगासिनो दङ बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन स' बेसेनोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनि बुंनानै आङो दिनैनि ब्लगखौ बावनो फोजोबनाय जाबाय स' गोजोनथोंसै रायजो नोंथांमोन दे